खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। मन्त्री रन्जित दासखौ अमित शाहनि मेलाव हाबहोआखै। गासैबो उदखारि आफादजों सावरायनानै नरेन्द्र मदिनि दैदेननायाव आसामाव गोजोन लाबोगोन अमित शाह। एरेस्ट खालामजानो गिनानै आजमाला मुम्बाइ दुबाइयाव खारखुमायो। क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव मुंदांखा खन्थाइगिरि रबीन्द्रनाथ टेगरनि 163 जोनोम सान फालिदों। मोन 11 हारिनि बांरावारि इन्डिजिनियास थुनलाइ आफाद आसामनि नाजानाय। संकस दैमा बारनाय गामिनि रायजोफोरा मोजां फोनांजाब होनो दाबि खालामदों। सिमेन्ट सापरियाव लामा जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। जनाय दख'रा एबसुआ 9थि रंजालि बैसागु फोरबो खुंदों। त्रिपुरायाव आयेन बेरेखायै दंफां दानफायग्राफोरा हाग्रा बिफाननि मावफारियानि सायाव गाग्लोबदों। बिश्वनाथाव गोब्राब अखा आरो बारहुंखा बारनायनि जाउनाव गोबां सिलिंखार। सावथाल हारिखौ फुस्लायनानै साहा जनगोष्ठीजों सोरखारा सोफानो नाजानायखौ सावथाल फरायसा आफादनि हेंथा। दानिया फैदो आबुं रादाबाव। मिरु नखर मन्त्री अमित शाहया दिनै साननैनि हाबाफारि लाना आसामाव दावबायफैदों। अमित शाहया दिनै गिबियावनो आसामनि भारत बांलादेश हादरनाङारि सिमना ओनसोलाव मानकासार जिल्लायाव दावबायनानै भारत बांलादेश सिमनाखौ नायदिंफैयो। बे हाबाफारियाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो नखर मन्त्रीजों लोगोसे बाहागो लायो। नाथाय नोजोर होथावना जाथाया बेसोदि मानकासाराव नखर मन्त्री अमित शाहजों लोगोसे बाहागो लानो थांना गाज्रि लाजि फोनांजादों मन्त्री रन्जित दासआ। मन्त्री रन्जित दासखौ अमित शाहनि साखाथियाव थाहोआसै। रन्जित दासखौ सासे BSF जवाना सावनिनि मोखाङावनो हमथादों। जाउनाव रन्जित दासआ सिरियै ओंखारबोफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि मन्त्री रन्जित दासआ नखर मन्त्री अमित शाहनि मेलाव थांना रैखाथि बिफानजों हमथाना लाजि फोनांजानायाव जाथाया खौरांगिरिनि केमेरायाव सेबखांजादों आरो दान्दिसेनि गेजेरावनो बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव जोबोरै भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। ओरैहाय आसामनि सासे केबिनेट मन्त्रिया अमित शाहजों लोगोसे बाहागो लानो थांनानै हमथाना लाजि फोनांजानाय जाथायखौ रायजोनाङै सावरायनायखौ नुनो मोन्दों। मिरु नखर मन्त्री अमित शाहया साननैनि हाबाफारिजों दिनै आसामाव दावबायफैदों। अमित शाहया दिनै मानाकासाराव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव बडलेण्डनि तामुलपुराव मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव अमित शाहया बुंदों दि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिनि दैदेननायाव आरो आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव आसामनि मोनफ्रोमबो उदखारि आफादफोरजों लोगोसे सावरायनाया गोजोन थासारि सोरजिगोन। अमित शाहया बुंबावदों दि 7 बोसोर सिगां आं आसामाव फैदोंमोन आरो बै समाव बेनि लाइमोनफोरा आखायाव हाथियार लानानै जुजिदोंमोन। बै समाव बेयाव हिंसानि राजखान्थियारि सोलियोमोन। माखासे लाइमोनफोरा बुथारजादों। बेनि उनावनो जों आसामनिफ्राय उदखारिखौ गैया खालामनो खोथा होदोंमोन आरो दिनै 7 बोसोरनि उनाव आं बेयाव फैदों। दा आसामाव गोजोन थासारि जाबाय। बबेखानि आसामनि खमैबो 9,000 लाइमोनफोरा गुबै लामायाव फैफिननो थांखि लादों। बेनि गेदेर बिदिन्थिया बडलेण्ड। दा बडलेण्डआव गुलि बारुद बमा हिंसानिफ्राय उदां जाबाय। भारत आरो आसाम सरकारा 90% खोथा होनायखौ मावफुंबाय होननानैबो नखर मन्त्री अमित शाहया तामुलपुराव बुंदों। मौलाना बदरुद्दीन आजमाल एरेस्ट खालामजानो गिनानै मुम्बाइ आरो दुबाइ बायदि जायगायाव खारखुमायो। बे दाबिखौ खालामदों बरपेटानि कंग्रेस MP आब्दुल खालेक। मख'नो गोनांदि धुबुरीनि MP आरो AIUDF नि गाहाय बदरुद्दीन आजमालनि सायाव कंग्रेस MP आब्दुल खालेकआ गोख्रों अजद होनानै बुंदों दि जेब्लानो गावखौ एरेस्ट खालामनो हागोन होनना सन्देह खालामो अब्लानो आजमालआ गिनानै दुबाइ मुम्बाइ बायदि जायगायाव खारखुमायो। बेजों लोगोसेनो AIUDF दोलोआ BJPनि रिमट कन्ट्रलाव सोलियो। सिगाङाव थानानै जुजिनायनि आजमालहा गोहो गैया। फैबाय थानाय 100 बोसोरसिम AIUDFआ सोरखार दानो हागोननि जेबो आसा गैया होननानैबो आब्दुल खालेकआ दाबि खालामदों। बबेखानि हेंथा दोलो जानोब्ला हेंथा दोलोनि गोहो थानांगौ।
आसाम सरकार दानो होनना बुंग्रा मोनसे दोलोआ खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ बाखनाया। सरकारखौ बाखनायग्रा दोलोआ माब्लाबाबो सरकार दानो हाया होननानैबो आब्दुल खालेकआ आजमालखौ हामला खालामदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव समबारखालि मुलुग मुंदांखा खन्थाइगिरि रबीन्द्रनाथ टेगरनि 161थि जोनोम सानखौ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बेंगलि आयदानि बिफान आरो फरायसाफोरनि बानजायनायाव गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा उरुप कुमार देआ बाहागो लादोंमोन। लोगोसे बे खाबुआवनो क'क्राझार फरायसालिमानि गोबां फोरोंगिरि एबा बिबुंगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। फरायसालिमानि गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्मआ मुलुग मुंदांखा एबा कबिगुरु रबीन्द्रनाथ टेगरनि 161थि जोनोम सानखौ खुंनो हानानै बेंगलि बिफाननि बिबुंगोरा आरो फरायसाफोरजों लोगोसे गासैखौबो गोजोननाय फोरमायदों। बेनि अनगायैबो गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्मआ बुंबावदों दि आथिखालाव बेबायदि गेदेरमा सुबुंनि जोनोम सानखौ खुंनो हानानै गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेफोरो गासैबो हारि माहारिनि गोरोबलायनायनि गेजेराव खौसेथिखौ लाबोयो। आसामनि गुबुन गुबुन गोग्लैसोनाय एबा उन जानानै थालांनाय थागिबि रावफोरखौ मुलुगनि गुबुन गुबुन जौगासारनाय रावजों समानै जौगाहोनो थाखाय आथिखालाव आसामनि इन्डिजिनियास थुनलाइ आफादा खामानि मावनो ओंखारबोदों। आसामनि थागिबि थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बर', डिमासा, कार्बि, तिवा, राभा, गार', मिसिं, देउरिजों लोगोसे जौगाखांनाय राव असमिया, हिन्दी, इंराजि रावनि जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो थाखाय सिगांबोदों आरो बे आफादखौ थांनाय 2019 मायथाइयावनो दानाय जादोंमोन। बे बां रावारि थुनलाइनि बिसम्बि दिहुननो थाखाय सिगाङावनो बै समनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 10 लाख रां सोरखारनि अनसुंथाइ होदोंमोन। बेनि उनाव आथिखालनि बिटिसि गाहाय प्रमद बर'आबो 15 लाख रां सोरखारनि अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन। बेखायनो समबारखालि बिटिसि सेक्रेटारियाव गाहाय नेहाथारि कमलाकान्त मोसाहारिया सुराद लाफैदों होननानै मिथिहोदों। अदेबानि फैगौ जुलाइ दानहालागै बे खामानिया जाफुंहैनो हागौ होननानै मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों। बिनि अनगायैबो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहाबो रांनि अनसुंथाइ होनानै 20,000 कपि बिसम्बि लाइसि दिहुननायाव हेफाजाब होगोन होननानै बुंदों आरो बेखौ जाहाथे बिसोरबो मावफुङो बेनि थाखाय कमलाकान्त मोसाहारिया खावलायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव संकस दैमा बारनानै थानाय गोबां गामिनि थागिरि रायजो राजाफ्रा दिनैबो जोबनो गैयै साद जारला सहायनो गोनां जादों। मोजां फोनांजाब हान्था-मेला, देहा फाहामसालि, फरायसालि, मोब्लिब फोनांजाबनाय आरो बायदि बायदि गोनांथार सिबिथाय गैयिनि थाखाय संकस दैमा बारनानै थानाय आसाम सोनाब बेंगलनि सिमानि धनगुरि, मयमर, थाथु, कासगा, थाफु बायदि बायदि माखासे गामिनि रायजोफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो सहायबोनो गोनां जादों आरो दिनैनि समावबो बिसोरनि जिउ खांनाय बिखा खामथाव। नाथाय बेफोर साद जारलाया दासिमबो सोरखारनि नोजोराव गोग्लैयाखै। बेनिखायनो ओनसोलनि थागिरि रायजो राजाफ्रा दिनै खौरां बिजों आरो खौरांगिरिफोरखौ हांख्रायहरनानै गावसोरनि जेंना जेंगोना आरो खैदां खैफोदनि बागै फोरमायथिना सोरखारनो खिन्थानो नाजादों आरो धनगुरि, मय'र, थामु आरो कासगा, थाफु गामिफोरनि हान्थामेला, मोजां लामा फोनांजाबनाय, देहा फाहामसालि, फरायसालि, मोब्लिब जगायनाय बायदि सिबिथायफोरजों लोगोसे संकस दैमानि सायाव थाबैनो दालां बानायना होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों। मख'नो गोनांदि संकस दैमा बारनाय ओनसोलनि देरसिन जेंनायानो जादों संकस दैमानि सायाव दालां गैयै। संकस दैमानि सायाव दासिमबो दालां गैयैनि थाखाय ओनसोलनि थांलाय फैलाय हान्था मेलायाव गोब्राब जेंना। 12 दान नावजों दैमा बारना हान्थिनो गोनां जायो आरो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफ्रा नावजों दै बारनानै फरायसालियाव थांनो गोनां जायो। बेखौबो मख'नो गोनांगोन दि थांनाय 2017 मायथाइयाव मोनसे नाव जाब्रबथायाव 4 फरायसाफोरा अबथिरा जिउ गोमादोंमोन।
धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय कलेज तिनिआलिनि 515 नं राजालामायाव दिनै फ्राय फुंनि 10:30 रिंगायाव मानसि आरो AS 22C7911 नम्बरनि गंसे ड्रामफारनि गेजेराव जानाय जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला उजनि नामखिरनि केमसन दलेनि बिसि 75 बोसोर बैसोनि आया खासि दले होननानै सिनायनो मोननाय जादों। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला आया खासि दलेया संखआव आधार कार्ड बानायनो थांदोंमोन। बेयावनो सिला फोथारनिफ्राय सिमेन्ट-सापरि फारसे फैबाय थानायाव डाम्पारजों सौग्रावलायो। धेमाजि जिल्ला जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो जनाय हालामनि गासै माहारियारि आफादफोरनि हेफाजाबजों जयपुर गामिनि जयपुर बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 आरो 8 मे अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों खुंगा 9थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंजायो। रुंसारि बसन्त गयारिनि गोसोखां हारिमु बिलिफांखौ बेखेवनानै होयो मुंदांखा फावखुंगुर बिथोनगिरि प्रबिन बर'आ। हाबाफारि बायदियै रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWAC नि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारी। आलासि महरै बाहागो लायो BKWAC नि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि, UPPO नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा फुंटर बर', जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी, गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा धेमाजि जिल्ला आबोबनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारी। हाग्रा बिफाननि सान-हर गोख्रों नोजोर लाखिसेयावबो आयेन बेरेखायै स्रोद दंफांनि फालांगि खालामग्राफ्रा सिरि-सिरि दंफांनि फालांगि खालामबोगासिनो दं। त्रिपुरानि कयाल जिल्लानि सिङाव थानाय आसाम आगरतला हादरारि राजालामानि साखाथियाव थानाय साल बागानाव गासै सा 50 सुबुंफ्रा आयेन बेरेखायै दंफां दानफायनानै दंफांनि फालांगि खालामनाय सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना मोनसे स्रोद सुलुं मोननानै सिग्रोमनो थांदोंमोन। बेवहायनो हाग्रा बिफाननि मावसुमाफोर आरो आयेन बेरेखायै दंफांनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जालायो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बे जाथायाव हाग्रा बिफाननि 3 मावसुमाफ्रा गोब्राब जोखोम जायो। आथिखालाव गोब्राब जोखोम जानाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोरखौ गोख्रों फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय होबाय होननानै मिथिहोदों। दासान्दि खना-खनला ओनसोलफोराव हरखाबै फैनाय अखा आरो बारहुंखाया गोबां सुबुंफोरनि न'-बां, बारि बागान, हा-हु, लामा-सामाफोरखौ सिलिंखार खालामलांदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि सटिया बियाबनि न'दुवार ओनसोलाव रबिबारखालि हरनि 10 रिंगासो समाव गोबां अखा आरो गोब्राब बारहुंखा बारलांनायाव न'दुवार ओनसोलनि सुबुंफोरनि न'-बांफोरा बिरखारलांजोबनानै थाग्रा न'फोरा थोरला-बोरला जालांदों। बेनि अनगायैबो न' सिङाव थानाय गोनां लेखाफोर, माइ-माइरं, बारि बागान, मोसौ-मोसा, दाउ-अमा, गोबां धोन सम्पथिफोरा खहा जादों। दायो गोब्राब बारहुंखाजों सिलिंखार खालामलांजानाय दुखुथिया नखरफोरा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो खावलायदों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया आसामाव दावबायफैनाय सानखालिनो समबाराव सावथाल फरायसा आफादा सरकारनि बेरेखायै खुद्रिनानै सोमावसारदों। मानो होनोब्ला सावथाल हारिनि जेबो गनायथि लायाजासेनो आथिखालाव आसाम सरकारा सावथाल हारिखौ आसामनि साहा जनगोष्ठी हानजायाव सोफानो नाजादों। थांनाय 15 मार्चखालि आसाम सरकारा नाजावनाय बे थांखिखौ बेरेखा खालामनानै चिरां जिल्लायाव धरना हाबाफारि लानानै सोमावसारदों। लोगोसे सरकारनि बे थांखि आजावनायखौ आसाम सरकारा बोखारनानै लाफिननांगौ होननानै दाबि खालामदों। मानो होनोब्ला आथिखालाव सावथाल हारिनि सावथाल रावा भारत संबिजिरनि 8थि फारिनि गनायथि मोनखानाय राव आरो सावथाल हारिया गावहानो आलादा राव, थुनलाइ आरो हारिमु दंखायो। बेखायनो आथिखालाव सावथाल हारिखौ गोदानै साहा जनगोष्ठी होननानै सिनायथि होनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै फोरमायदों। गोनां जायोब्ला फैगौ समाव मोन 12 हारिया गुवाहाटी नोगोरमायाव गोख्रोङै सोमावसारगोन होननानै सावथाल फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रेमेन सरेना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।